गन्थं साजायनायखौ जों कमिटिनिफ्राय खावलायफिननाय जाबाय। सेटिंजाय दुरुं बोराय गेलेगासिनो ओइ गोजानाव आरोना ओमफ्राय जों नायासै थाबाय जों नेबाय थाबाय जोंनि सम्पतिखौ नै जोंना सम्पतिया थैनायफोरनो कालसारेल माबा देखायनायावहाय जोंहाबो बाहागो लादों आरो एसे नेबाय थाबाय जों माखासे गेलेबाय आरो उन्दै उन्दै गथ'फोरनि कम्पिटिसन थाखो सेनिफ्राय थाखो 8सिमनि फरायसा फरायसुलिफोरनि बे सावगारि बोनाय बा सावगारि आखिनाय बेयो जौसाङाव दान्दिसे समनि उनावनो जासिगोन। बेनिखायनो दालाय एबसुनिफ्राय बाहागो लाहोनो होननानै लाबोनाय बादायगिरि फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे नैबे जौसांनि साखाथियाव साखाफोरा जानानै थाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे बिजनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौबो बे सावगारि बोनाय बादायलायनायाव जायफोरा हरनाय जाबाय आरो दालाय एबसुनिफ्राय जायफोरखौ बाहागो लाहोनो थाखाय लेंनानै लाबोदों बाहागो लागिरिफोरखौ थाग-थियारि खालामनो थाखाय खावलायबाय। ओइ ओइ लेखादों बारदावलायदों नै नोंसिना मामोनलाय गामिया बरलागावनि गेलेमु आयदानि नेहाथारि हायनाया हादोरसा बसुमतारी बिथांखौ बानायगासिनो दिरुं हादी गेलेनाय आरो दिरुं बोनाय बे बादायलायनायखौ सामलायनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिरुं बोनाय बादायलायनाय आरो हादी गेलेनाय बियो जोंनि बैसागु थिलिनि सोनाब साइडजों जागोन। बेनि थाखायनो गेलेगिरि बिथांमोनखौबो खावलायबाय जाहाथे थाग-थियारि जाफैयो। बे गेलेनायखौ बा बादायलायनायखौ सामलायनो थाखाय फरायसाफोरनि बेयाव मानसि हाबजादों बुंनानै हाबजायो खावलायबाय। नायफैबाय जोङो बरलागाव गानो दिनैसो लोगो मोनदों ने? औ दिनैसो लोगो मोनदों। जि गोबाव जाबायमोन। मोजां ना? जिल' गोबाव। बानायगासिनो रसनिया बाथौआनो मोजांथार फारि फारि देखायलांसै आं बिसिनियाबो जाहांबाय बे समादान मोननि खोमा नै एम्फौ फिनायखौसो देखायनां ओइ समादान नोंसिनि नामा इयो? बे नङा सोंदोंसो आं ए बर' बाजारनि नै इन्दि सिया बेखौ मिथियो बेखौ मिथिया दे खोन्थाना हरनाय हा फानेव ए इन्दि लुनाय एम्फौ सोंनानै ला मिथियाबा मोजांथार बिसिनिया नै बिनिफ्रायनो सिखिरि दैबाय ओइनो दैखांबाय दैखांबाय नै दैखांबाय दासो दैदों नै बिसोर दासो दैदों बिसोर सानथाम बिदि एम्फौ गोरलै बिमा जाबाय ओमफ्राय गोमोन जाबाय नै बे मोननाय फिथोब थोबसिगोन बियो नै बिदि जासिगोन नै बिदि जाबाय ओमफ्राय जिरबाय आरो जाजासिगोन जाजासिगोन बियो बिनिफ्राय खुन्दुं बानायनोबा रुबाय नै बेखौसो जायो नानिमोन रुनानै लाबाय आरो एम्फौआ रुनानै बिदि जाफैजोबो फिथोब थोबनानै इन्दि साद्रि नैबे आलदा नैबे साइसथार बेखौबो
दिरुं बोनाय बादायलायनायनि उनाव हादै गेलेनाय बादायलायनाय बयनिबो थाखाय दिरुं बोनाय बादायलायनायनि लटारि गेलेनो नागिरदों बेनि थाखायनो थाबैनो नैबे बैसागु थिलिसिम फैनो थाखाय खावलायहरनाय जादों नैबे लटारि गेलेनायाव प्रेजेन्ट थाफैनो थाखाय खावलायनाय जादों दिरुं बोनाय बादायलायनाय फान्थाव लाव हालदै जोंना मोसौ थुखैनायनि जोंना देखायनाया लटारि बोनानै जायखौ बादायगिरि हान्जा हिसाबै नै बिसिनिया मोजांथारलाय नै दख'नाया आदाया बानायगासिनो अ नाम लिरखाजोब्बाय आरो ने ओमफ्राय नैबे मा दांगोनाथा आंनि फोसावनाय गोरोन्थि जादों फानबारिजों बर' बाजार बेनिफ्राय मालिपाराजों अक्सिगुरिजों मालिपारा फानबारिजों बर' बाजार बिजनि फरायसा हान्जाया गोरोबा हिसाबै बिथांमोननिया लटारियाव फैजायासै नालाय बिथांमोननिया सेकेन्ड राउन्डआव थांगासिनो खनसेनो सेकेन्ड राउन्डआव थांखाबाय दा गिबियाव नर्थ इस्टनि आरो बर'राव होनानै बिसोरखौ थांखियारि जानो थाखाय खावलायनाय जाबाय फरायसाफोरनि सावगारि बोनाय बादायलायनाय जौसाङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गामि ओनसोलनिफ्राय सानै लोगोसे बिजनि ओनसोलाव थानाय बा बिजनि नोगोर ओनसोलाव थानाय फरायसालिफोरनिफ्राय जायफोरा गोसो जागोन बिसोरो बाहागो लानो हागोन गोसो बायदियै जायफोरा बाहागो लागोन जौसाङाव गाखोफैनो थाखाय खावलायनाय जाबाय जोङो जायगानि हिनजाव गोदान मोनदों जि मोजां देलायदों ओमफ्राय इयो हगदा ओमफ्राय नोङो बैराथिनो खोथाया हाथासुनि बिसिनिया बर'नि खादौनिफ्राय आरो गिबि खेलाखौ गेलेफैगोन रेडि जाहांबाय बिसिनाबो थांखियारि जानानै सोनाबनि तेलेंगाना फोथार बेवहाय फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बैसागु थिलिनि सोनाब साइडजों गोख्रैनो अनलाजों दाउजों सावगारि बोनाय बादायलायनाया दासो ओमफ्राय इयो 10 मिनिट थांदों मोजां रोखोमै आखिनो हागोन एम्फौ भाजा दिंखिया भाजा बानलु रोसियानो ओमफ्राय नै संग्राफोरा केमेरायाव सोर जागोन नों जादो दे जालाय
सार्भिसनाल एबसुनि पार्टिफोरखौ एसे खमायनाय खावलायनाय जादों अनलाखौनो गोथावसिन नुदों जोंहा आइजोफोरनि जिरायनायखौ दंबावो बेखायनो थाब थाब ओइ होनाय गारिया ओंखाम जानो थाबायनोबो फैबाय ओंखाम जानोबो जानो थांगासिनो र' जाहैग्रोनि आदाया ओंखाम राननायाव गोलैदों आदा बिदाव ओंखाम राननायाव गोलैदों माबायदि बिदाव ओंखाम राननायाव गोलैयो नामा गालिनो गोसोबायदि जानोमोन ओंखाम राननायाव नामा लादो आदावनि जाग्रोनि र' अनलाजों दाउजों दाउखौ नागिरबा मोननाय नंला नोंसोरो ओमफ्राय इयो मा खेरादाफिनिजों आलु मटर सापन अनला अनला ओंख्रिया हालदै खमथार जाग्रोनि माइग्राफोरखौ सिगाङाव थानो थाखाय खावलायनाय जाबाय सिगां जाबाय अननानै हौवासाफ्रा स्टेजआव जानो नुहुरखायो रेडि रेडि ना 1 2 3 Ready? Ready na ba? Ready dah, ready. Ready dah, ready. Ready. 1, 2, 3. Ready dah, ready. Isi kelas formal. Lurus kamu go. 1, 2, 3 masuk lurus kamu, lurus kamu go. Ready dah. Ready. Ini. Kita mana mun baik.
नैजि बान्था सुबायजार नैथि बान्था मोनबाय गेलेनो जागायबो गेलेग्राफोर बुरजाखा नै ओइसिम गोलाव लाया थामथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बिनि दख'ना एबसु जोंना ओरैसो दंलै टिमा नै जोंना टिमा बायदि बायदि आयदानि बादायलायनाय बेयो हाबाफारिया सोलिगासिनो दङ गेलेदों दान्दिसे समनि उनाव जोंनि जौसाङाव दोरोङारि दामजु दामनाय खावलायनाय जाबाय मोजां गेलेदो नै बिथाङाबो फासि बायदि गेलेसिगोन आं जायगायाव रेडि जाबाय रेडि जाबाय सासे सासेया माइग्राया रेडि दै हा दै हा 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 खैदानहैमोन समादाना हा दै हा दै दै रेडि हा दै हा दै हा दै मेंजोब्बाय मानसिया हा दै दै हा हा दै दै परिबारि उन्दैनिफ्राय सासेया सेकेन्ड फार्स्ट प्राइज विनार नैथि बान्थाखौ मोननो हादों रुक्मिणी दैमारि परिबारि उन्दैनिफ्राय बान्थाखौ आरोबाव आधा घन्टा मोननो थाखाय खावलायबाय सेकेन्ड प्राइज रुक्मिणी दैमारि परिबारि उन्दैनिफ्राय मोसानाय कम्पिटिसन जाबाय साथाम देनाय सोरबा नुफेरदों मोनथाम गेलेगिरि बा बादायगिरि नोंथांमोनखौ थाबैनो फैनानै थागथियारि जाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो दालाय एक्सनि दैदेनगिरि मावथि लोगो नोंथांमोनखौ खावलायहरनाय दोरोङारि दिन्थिफुंनाय बादायलायनाय बिनि थाखाय जाय जाय दालाय एक्स दासिमबो थागथियारि खालामफैनो हायाखै थाबैनो थागथियारि खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय बैसागु मोसानाय बादायलायनायनि सिगां सिगां जोंनि बिजिरगिरि बिथांमोनहा खनसे सोरगिदिं नायदिंनानै नोंथांमोननि सियार सेख'लायनाय बादायलायनाय बे
बादायलायनायखौ होनाय जासिगोन बिनि थाखायनो गोसो गुदुं जिरायनाय समाव जेब्ला दिनैसो लोगो मोनदों ने जों मेथाइ दामनानै होगोन मेथाइ दामनायाव हाय नुलाय गिदिंबाय थानांगोन कन्टिनिउ मेथाइखौ जेब्लानो अफ खालामना होगोन गाव गावबागाव सियाराव गावनि आं थैया लासै जाबाय दे बोखारजासिगोन सोरो थाबाय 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 जागायनाय होदों जों दामनायजों एकुरेट जानांगोन स्केल होनाय जेरै हारमनियाम रोजाबनायजों सेरजाजों बे गोरोबनायजों जाहाथे बेखौ नोजोर होनानै साम' सोबनाय बायदि जागासिनो आं जानाय दाउआनो मेथाइ रोजाबनायाव नों मेथाइ रोजाबनायाव गाबहांहां मेथाइ रोजाबाथ' जानाय नङा लायो मेथाइ रोजाबनाय नालाय बैसागो मेथाइ नालाय मिनि बाला बाला रोजाबनाय बेफोरनि गासैखौबो नोजोर होनानै जों नायगोन टेक्निकखौनो फोरमायहरनाय जाबाय नोंथाङाबो जासिगोन नामा नों जागोन जायाखै ने बेखौ आं जायाखै होननाय नों माला लादों खाथि बेहाबो जायो ने गोथाव ना थावा Dijen Romasari बिथांनिसिम साबायखर थाबाय दायो बादायफैगोन बिनिसर ब्रह्म बिजनि कलेज दालेबसुनिफ्राय बेनि उनाव थांबाय थानांगौ सिद्धार्थ बसुमतारी बिजनि कलेज दालेबसुनिफ्राय